जि समाव बिपिएफआ गासै सा 17 एमसिएलए दंमोन बे समावनो सरकार दानो हायाखै दिनै बिथांमोननि एमसिएलए गायै खारैनो सा 9ल' दङसै बिथांमोना जि सिमां बे सिमाङा कुनुदिन मोगथाङाव महर मोना दिनै बिक्रम बिथांमोना सिगाङाव मा मावदोंमोन आरो बे बिथांमोना 15 बोसोर इलेक्टेड सरकार हिसाबै खामानि मावनायाव रायजो राजानि थाखाय मा होनो हादों बिनि हिसाबखौ होग्रोदों बिदि खोथाखौ बुंदों दिनै बिक्रम बिथाङा हयथ' सानदों जे नेक्स्ट बिसायख'थियाव बिपिएफआ सरकार दानो हागोन होननानै खिन्थु जि समाव बिपिएफआ गासै सा 17 एमसिएलए दंमोन बे समावनो सरकार दानो हायाखै दिनै बिथांमोननि एमसिएलए गायै खारैनो सा 9ल' दङसै दा सा 9खौ लानानै बोरै सरकार दानो हागोन आरो थांनाय 2020 मायथाइनि जि बिसायख'थिनि उननिफ्रायनो हाग्रामा महिलारिया बुंबाय थादों जे गाबोननो जोंनि सरकार जाफिनसिगोन दिनै बोसोरबा जोब्बाय खिन्थु सरकारा सोलायाखै आरो दिनै माखौ लानानै बिथांमोना सरकार दाफिननायनि सिमां नुदों दिनै बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो डेपुटि चिफ हिसाबै खामानि मावबोनाय 15 बोसोर जा खाम्फा बरगयारी बिथाङा फैबाय गोबां बोसोर मन्थ्रि जाबोनाय चन्दन ब्रह्म बिथाङा फैबाय जोंनि बाक्सानिफ्राय मोनसे समाव एमएलए आरो मोनसे समाव इएम जानाय हितास बसुमतारीबो फैबाय आरो गोबाङानो फैनो दासिमबो आथिं दैखांगासिनो दं दा बे समाव बिथांमोननि जायफोर केप्टेन हिसाबै खामानि मावबोनाय ब्रिगेडियार हिसाबै खामानि मावबोनाय बिथांमोना जेब्ला गावनि पार्टिखौ गावनि ग्रुपखौ गारनानै फैबाय दा सोरनि सायाव भरसा खालामना बिथांमोना गसंनो हागोन बेनिखायनो बिथांमोना जि सिमां बे सिमाङा कुनुदिन मोगथाङाव महर मोना आरो बिथांमोना दिनै जिबादि बाथ्रा बुंनानै इउपिपिएलखौ डाउन खालामनो नागिरदों कुनुदिन डाउन खालामनो हाया